दिनै दिकेजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि फुंगा 27 बोसोरसालिया जथुमा आरो बेजोंनो लोब्बा लाफानानै दिकेजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आइजो आफाद आरो दिकेजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि फुंगा 27 बोसोरसालिया जथुमाखौ बेलसि ओनसोलनि सिङाव थानाय बेलसि दालाय ब्रह्म धोरोम आफादनि मददजों बे समाव से नं सोदोमस्रि गामिनि जि जयगालय बिनि जि गेलेग्रा फोथार बेयाव साननैनि मेलगोनां हाबाफारिजों मैयानिफ्राय खुंगासिनो दङ आरो बिनिनो गेवलां मेलखौ दिनै बाहागो लाफैनानै बेखेवनो मोननाया आंनि थाखाय जोबोद खाफाल गोनांमोन। मानो होननानै बुङोब्ला गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि आफानि जि माखासे बिथाङा बर' हारिनि थाखाय खामानि मावलांनाय बिनि सायाव चर्चा खालामनो मोननाया आंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां। मानो होननानै बुङोब्ला जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ 1860 मायथाइयाव जोनोम जाफैयामोनब्ला बर' हारिया दिनै हारि हिसाबै एबा बर' हारियानो नैबे बुहुमनिफ्राय गोमालांनो जोबोद रोखामोन। आरो बिथाङा 1904-5 मायथाइयाव ब्रह्म धोरोमखौ आजावनायनि उनाव 1905-6 मायथाइयाव ब्रह्म धोरोमखौ बर' हारिनि गेजेराव फोसावनायनि उननिफ्राय जे बर' हारिया जि बै समाव जि सरनिया जानो थाखाय जि थामथिम जाबायमोन बा सरनियाव गुस्लायलांबाय थाबायमोन आरो 70-80 जौखोन्दो बर' सुबुंफ्रानो बै समाव सरनिया जाजोबलांबायमोन आरो बै समाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ पर ब्रह्मनि जि थिनहरनाय सासे फिसा बायदियै बिथाङा दिनै बर' हारिखौ खैफोदनिफ्राय बोखांबोनो हानाया बर' हारिनि थाखायनो जोबोद अराय सम फुजिथावना बाथ्रा। आरो बिथाङा 1919 मायथाइयाव जे बर' सात्र सन्मिलन दानानै बर' हारिनि गासैबो समाजारि थासारिखौ गुस्लायहोनो नाजानाया जोबोद गोसोखांथाव बाथ्रा आरो बिथाङा माहारिबादनिबो गुदिथामोन। बेखायनो बिथाङा बर' हारिखौ बै समनि ब्रिटिश साम्रायजो समाव बा ब्रिटिशआ जे समाव भारतबर्षखौ गाग्लोबनानै रायजो खुंबाय थादोंमोन जे बै समाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जे बै समनि भारत हेफाजाब होयै जि भारताव जि सोलिबाय थानाय सोमावसारनाय जे जि माखासे जेनेबा बै समाव ब्रिटिशफोरखौ भारतनिफ्राय बोरै होखारहरनांगौ बिनि सायाव नेशनेल लेभेलनि जि मोनसे सोमावसारनाय बेयावबो बिथाङा बर' हारिनि जानानै बाहागो लादोंमोन आरो बिथांनि बिहोमायावनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बेगर फोनाय मथेनो बा बिथांनि बिहोमायावनो बिबार मुगानि जोनोम जादोंमोन, अलंबार मुगानि जोनोम जादोंमोन आरो बिथांनि बिहोमाजोंनो जे ट्राइबेल संघनिबो जोनोम जादोंमोन आरो बर' हारिया जेसेबांखिनि बर' थुनलाइ आफादनिफ्राय लाफानानै दुलाराय बर' फरायसा आफाद बेफोर गासैबो दिनैसिम जेसेबांखिनि माहारियारि आफाद आरो बर' हारि आफादफोर दङ बे बै समाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जिखिनि माखासे थासारि सोरजिना गालांनाय बै थासारिखौ आरो बिथाङा होलांनाय माखासे लामा आरो डेस्टिनेसनखौ मोगथाङाव मावफुंनांगौनि जि मोनसे खराग लादों बेखौ लानानै माहारि आफादफोरनि गासैबो जोनोम जादों। आरो दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बिथांनि नाजानायनि गेजेरजोंनो बर'फ्रा बै समाव ब्रह्म धोरोम लानानै बर' हारिखौ बर'नि केरेक्टारफोरखौ लाखिफिननायनि जाहोनावनो 1947 मायथाइनि जि मोनसे बरड'लेण्ड कमिटि आरो 1950 मायथाइयाव जि संबिधानखौ रनसायनाय जादोंमोन बै संबिधान रनसायनाय मथे बर'फ्रा जे ट्राइबेलनि जि मोनसे स्टेटास बेखौ मोननो हानाय जादोंमोन। नङाबा बै समाव बर' हारियाबो सरन लानानै जुदि सरनाया जालांजोबोमोनब्ला बर'फ्रा एसटि स्टेटासाव मालाबा गोग्लैनाय नङामोन। गिबियावनो आङो आंनि फारसेथिंजायनिफ्राय बड'लेण्ड रादाबनिसिम आंनि गोसो गोरबोजों सिबिनाय खुलुमनायखौ हरग्रोनाय जाबाय। दिनै नैबे जोंनि ढेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफाद आरो लोगोसे आइजो आफाद, लाइमोन आफाद जावजायै खुंनो लानाय साननैनि हाबाफारि दिनै नैथि साननि दिनै बेलासिनि गेवलां मेल। बे मेलाव जोंहा आफादजों हांख्रायना लेंहरजानाय आलासि गेदेमा सुबुं आलासि बिथां बाबामोना जौसाङाव जिरायना दंफैयो। ढेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि देग्लाय बोसोरनि बोसोरसालि जथुम्मा बेयाव सावरायनो गोनां आयदा थांनाय बोसोरफ्राव मा मावलांनाय जाखो, मा थाखो बेफोरखौ फिन गुदिनिफ्राय सावरायफिनलायनानै थांखि लानाय जादों आरो दा बर्थमान नैबे फैबाय थानाय 2026 मायथाइयाव आफादा मा थांखि लानानै खामानि मावफुंलांगोन बेफोरनि सायावबो सावरायनानै थांखि लानाय जादों। आरो बेजों लोगोसे दिनैनि बे गेवलां मेलाव आफादजोंनो हांख्रायना लेंहरजानाय गेदेमा गाहाय बुंथिगिरि, गाहाय आलासि, जर'खा आलासि बायदि बायदि आलासि बिथांमोनखौ हांख्रायहरदोंमोन। दिनै बिथांमोना गाव गावनि बेसेन बरा बिबुंथिजों जायहा जेरैबायदि हागौ रोंगौथिनि गेजेरजों धोरोमनि बिबुंथि लाखिलांगोन। बेवहाय जोंनि बे ढेकियाजुलि आन्चलिकनि सिङाव थानाय मोनथाम दालाय आफादफोर दङ।
बे दालाय आफादनि धोरोम सिबिसुला सिबिसुलि आइ आफामोनहाबो दिनै बे गेवलां मेलाव बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे नैबे खाथि खालानि रायजो राजा आइ आफामोनहाबो ब्रह्म धर्मनि अनगायैबो गुबुन गुबुन धोरोमनि सुबुं भक्त आइ आफामोनहाबो दिनै बाहागो लाफैनानै बे गेवलां मेलखौ जाफुंसार खालामफैदों। बे ब्रह्म धर्मनि थांखियानो जाहैबाय जोङो बे मुलुग संसाराव थांना थासान्दियाव मानसि महरै जोङो जिउ खांनायाव मोनसे धोरोम सिबिनानैबाबो जोङो जिउ खांलांनांगौ जायो। दा बेखौ लानानै जोङो दिनै बैदिक सैत्य सनातन धोरोमनि जिथुनाखि खान्थि परमहंस शिबनारायण स्वामी आफाया होलांनाय परमहंस गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया होलांनाय जिथुनाखि बिहोमा बेफोरनि सायाव जोङो सोनारनानैनो बे गुरु आफा सानैनि फोरोंलांनाय बोसोनफोरखौ लानानैनो जों दिनै बे ब्रह्म धर्मखौ सिबिलांदों, अरायबो सिबिलांबाय थागोन। आरो आं दिनै खावलायगोन जोंनि बे ढेकियाजुलि आनसलिक ब्रह्म धोरोम आफादा देग्लाय जेरैबायदि खुंनो हादों फैबाय थानाय बोसोरफ्रावबो बेबायदिनो रायजो राजा आइ आफामोननि मददजों गाजा गोमजायै खुंलांनो हागोनखौ आं मिजिंथिदों। दिनै आंबो बे आफादाव हांख्रायना लेंहरजानाय सासे आंबो गाहाय आलासि महरै बिबान मोनफैदों। दा बेवहाय आंबो आंनि फारसेथिंनिफ्राय भक्त आइ आफामोननि सिगाङाव मा बिबुंथि लाखिनो हागोन बेयो दा आङो बिबुंथि लाखिनायनि गेजेरावसो सोनारनाय जासिगोन। आं दा बेखिनिखौनो बुंनानै आंनि फारसेथिंनिफ्राय बड'लेण्ड रादाबनिसिम आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। औ। ढेकियाजुलि आनसलिक ब्रह्म धोरोम आफाद बेनि खुंगा 27थि बोसोरारि जथुम्मा बियो दिनै बेलसे दालाय आफादनि सिङाव थानाय सोदोमस्रि गामिनि जयग'सालि लांगोनायाव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। दा जोङो ब्रह्म धोरोमारि मोनसे बिथिंनिफ्राय बे मेलनि गेजेरजों बेखौनो जोङो आसा खालामो जे समाजाव जोंनि धोरोमारि जिथु सिन्ताधारा बा आध्यात्मिक जिथु सरसा जानांगौ बियो थारैनो सुबुं माहारिनि थाखाय जोबोद दरखार दङ। जिथु आध्यात्मिक गियाना मानसिखौ गोग्गो गियान दायो, सुबुंनि जिथु सोदोमस्रि बिनि गहेनाखौ दानानै होयो। दा बिनि गेजेरजोंनो जोङो जिउनि सोमोन्दै गोथौ सानस्रिफोरखौ संदाननानै सासे गोग्गो सुबुं महरै जाहाथे गसंनानै थानो हायो बेखौ नोजोर बोनानै दिनै जोंनि बे आनसलिकजों खुंफुंजानाय बे जथुम्मायाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि अंग जिथु प्रसाद संसद बिनिनो जोंनि गाहाय गुरु बाबा मनरन्जन ब्रह्म आफाया आलासि महरै बाहागो लाफैदों। मैया भक्त मेलनि गेजेरजों गोबां आरो बे आफादनि मावनो गोनां समाजारि बिथिंनि बा आसार खान्थिफोरनि सोमोन्दै माबोरै जौगासार होनांगौ बिनि सोमोन्दै भक्त मेलावबो मोजां मोजां थांखि लाबाय। दा बे आफादजोंनो माखासे लोब्बा आफादफोर दङ, जेरै लाइमोन आफाद दं, आइजो आफाद दं। दा बे आफादफोराबो गाव गावनि मावनो गोनां माखासे समाजारि बिथिंनि माव बिथांखिफोरखौ सावरायलांबाय। दा फैयै फैयै दिनै गेवलां मेलाव जोङो बे मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि थि बुंथिगिरि मानगोनां अबिद नार्जारि बे बिथांखौ जों हांख्रायना लाबोनानै माखासे समाजारि सांग्रांथिनि फारसेबो बिबुंथि होहोदों। दा बेनिखायनो जोंनि बे दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि थांखियाबो सुबुं माहारिनि गेजेराव जों बोरै गोजोन आरो माहारियारि सिन्ताधाराखौ बोरै लांनो हायो बिनि सरसाजों आगानसेयै जों गोरोबफानानैब्लाबो जोङो बे धोरोमारि मेलनि गेजेरजों गासैबो बिथिंनि सानस्रिफोरखौ बेरखांहोनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो गोसोआव गोजोननायबो मोनदों। बेवहाय ओनसोलनि गासैबो ब्रह्म धोरोम सिबियारि आरो साखाथियाव थानाय गुबुन गुबुन धोरोम सिबियारि आफादफ्राबो माखासे मोजां मोजां धोरोमारि सानथौफोरखौ खोनासंनो हादों। गाजा गोमजायै बाहागो लानायखौ लानानै बयनिसिमबो आंनि गोजोननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जादों।